बेवहाय गिबियावनो आङो सुक्तिखारि बिथांमोनखौ बुंगोन सुक्तियावनो बे जिनिसखौ इनक्लुड खालामनांगौमोन बे जोबोद गोरोन्थि जादों बले सुक्तियाव बे जिनिसा हाबफाखानांगौमोन जे रन्जन दैमारि बे एनडिएफबिनि चिफ लोगोसे जेसेबां एनडिएफबि केडारफोरनि जेसेबां केसफोर दङ कर्टआव डेजिगनेटेड कर्टआव बा गुबुन गुबुन आदालतफ्राव जेरै सिबिआइ नियाफोरनि आदालताव जायफोरनाखि अभिजुक्त जानानै दं दोषि जानानै दं बेफोर गासिबो केसा उइद्र जानांगौ रन्जन दैमारिया जेलनिफ्राय गनांगौ बे खोथाफ्रा सुक्तियाव हाबखानांगौमोन आरो सुक्तियाव हाबोमोनब्ला निस्सय बिथाङा दिनै गसिगौमोन दा सुक्तियाव बे जिनिसखौ जोंनि प्रमद बर' आरो बै सुक्ति सहिकारि जे दैदेनगिरि बिथांमोनहा बेखौ सोफानो हायैया दुखु गोनां बाथ्रा जादों आरो बियो जोबोद माने बर' हारिनि थाखाय गाज्रि आरो दुखु मोनथाव जादों जों बेखौ खुनु पर्दायै गनायनो हाया आरो बे हिसाबै थाबैनो जे लामाखौ लायोब्ला रन्जन दैमारि बिथांखौ गहोनो हायो आरो जे लामाखौ लायोबा गुबुन केडारफोरनि जेलनि केसफोरखौ उथायनो हायो बे लामाखौ लानांगौ आरो एनडिएफबि केडारफ्रा जिहेतुके सारेन्डार खालामबाय बिथांमोनखौ थांनानै थानायनि रिहेबिलिटेसननि आरो लाइभलिहुडनि थांनानै थानायनि निस्सय राहा होनांगौ आरो बेनि थाखाय बे एनडिएफबि केडारफोरखौ बैसो आरो क्वालिफिकेसनखौ नायनानै सिभिल सार्भिस पेरामिलिटारि फर्सेस पुलिस बर्डार सिकिउरिटि फर्स सिआरपि जेरावबो बिथांमोननि केडारखौ एपइन्टमेन्ट होनो बा एंगेजमेन्ट खालामनो सुक्ति सहिकारि बिथांमोनहा नाजानांगौ बेखिनिखौ जों रायजो राजाया लुबैयो आरो बेवहाय जोंबो हायोब्ला मदद होनो नाजागोन बियो खुनु राजनितिक हान्जाजों लोब्बा गैया जोंहा मेइनलि जोंनि जातिनि गिदिर गिदिर इसुफोरनि सायावल' जोङो नांगोन सानगोन आरो खामानि मावगोन दरकार जायोब्ला जोङो सरकारजों आल'सना बिलोचनानि दारै बेफोरखौ सुस्रांनायनि जों राहा लामा लागोन जोङो बबेबा खुनु मोनसे राजनितिक हान्जानि आन्दाराव गैया आरो थानायबो नङा बे जोंनि थांखि नङा जों मालाबाबो राजनितिकआव आखाइबो होआ नाथाय जोंनि माखासे इसुफ्रा राजनितिजों लोब्बा थानाय जानो हागौ बे बेलायाव जोङो खोथा बुंगोन